হাগ্ৰামা মহিলাৰ এতিয়া চৰম বিপাকত এফালে বিপিএফ আনফালে চেণ্ট্ৰেল বিপিএফ দুয়োফালে কেৱল টকাৰ ভাগ বতৰাক লৈ তুমুল যুদ্ধ हमनानै बिनि माबाखौनो टिमखौनो जेलाव सोजोबनांगौ बेल' आरो सोर बेजों दंफायो खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव थांखि ब्लग यूट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों रायज्लायनो थाखाय माखासे मोनथाम भिडिअ लानानै फैनाय जादों। एक नाम्बारावहाय जोङो सावरायलायगोन रायजोफोर नैबे गसाइगाव सिन्डिकेटनि सायाव एसे फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आङो। नैथियावहाय जोङो रायजोफोर जों सावरायलायगोन BPF नि CMआ मा फोरमायदों नोंथांमोना एसे खोनासंग्रो बिनि उनावसो आङो बुंनाय जागोन। जोबनायावहाय नैबे बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना बेखौबो भिडिअखौहाय ससे खोनासंब्लानो जाबाय। रायजोफोर बे समावहाय गिबिसिनथारावहाय आसामिस निउज मिडियाया सिन्डिकेटनि बाथ्राखौ लानानै मा बुंदों नोंथांमोना ससे खोनासंदाना। गोसाइगाव जिल्ला BPF बनाम सेन्ट्रेल BPF পইচা ভাগ বতৰাক লৈ তুমুল ৰং সোশ্যাল মিডিয়াৰ বিস্ফোৰক তথ্য দিন দুপৰীয়া ব্যৱসায়ৰ পৰা পইচা কালেকশ্যন বাধা বাহিনীৰ নেতাৰ কাম ৰাইজক সুৰক্ষা দিয়া কিন্তু গোসাইগাঁৱত এতিয়া নেতা আৰু নেতাৰ হুৱে বাৱে মিলি চলাইছে সিন্ডিকেটৰ মুকলি লুণ্ঠন BPF প্ৰধান হাগ্ৰামা মহিলাৰী আৰু তেওঁৰ অতি ঘনিষ্ঠ সিন্ডিকেট মাষ্টাৰ মাইণ্ড বাধাক লৈ এতিয়া সামাজিক মাধ্যমত তীব্ৰ খং আৰু ক্ষোভৰ জুই জ্বলিছে। ফেসবুকৰ পৰা আৰম্ভ কৰি এক্স আৰু ইউটিউবৰ কমেন্ট বক্সত এতিয়া ৰাইজে দুইটাকে ঠকা কৰকা কৰি ধুই পেলাইছে। 2 मिनिटनि भिडिअमोन आसामिस निउज मिडियाफोरनि दा बेयावहाय NLFनि सिटखौहाय बेयावहाय दिन्थिनाय जादों आरो BPF नि CMखौबो दिन्थिनाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो बिथांमोननि माखासे सापर्टार्सफोरखौहाय दिन्थिनाय जादों बेखौ जोङो नुनो मोनदों ना। दा बेफोर भिडिअखौ जुदि सोरबा बर'आ बानायोब्ला अब्ला FIR होदलायनायनि बाथ्रा बुंगोन केस होदलायनायनि नाथाय बे समावहाय BPF नि सापर्टार्स BPF नि लिडार्स आरो BPF नि मावथिफोर नोंथांमोना बे समाव बे आसामिस मिडियाखौहाय मा बुंनो सानो रायजोफोर मा बुंनो सानो नोंथांमोना नायदो गोजौआवहाय दङ श्रीरामपुरनि माने सिन्डिकेट गाहायाव नोंथांमोना नुदों आसामिस मिडियानि निउज मिडियानि माखासे पिक्चार ना रायजोफोर बेफोरनि सायावहाय जुदि जोङो भिडिअ बानायोब्ला अब्ला आंनि सायावहाय रागा जोङो सोरबा UPPL नि सापर्टार्सआ भिडिअ बानायोब्ला BPF नि सापर्टार्सफ्रा रागा जोङो नाथाय बे आसामिस मिडियाखौ नोंथांमोना मा बुंनो सानो एसे कमेन्टआव फोरमायहरदोलाय रायजोफोर गोजौआवहाय श्रीरामपुरनि सिन्डिकेट गाहायावबो बिनि सोमोन्दैनो बाथ्रा सावरायनायनि भिडिअ दा आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों बेयाव जोङो नुनो मोनदों दे सिन्डिकेटआ बारानिफ्राय बारा जागासिनो दङ एसे माखासे सम सिगांबो जोङो खोनादोंमोन बेयावहाय दाउ बयलारखौहाय 10 निफ्राय 15,000 सिम लादों होननानैहाय दा जोङो नुनो मोनबाय दे पाब्लिकनिफ्राय लानानै थांनाय औवा गारि बे औवा ट्राकखौहाय गंसेयावहाय 3,000 खुरि लानो नागिरनायनि दावराव सोमजिदों बेयावहाय बेबायदि मानो खालामलायो रायजोफोर बुंनो थाङोब्ला बर'निनो खहा बियो दा बर' रायजो राजाफोरनिफ्राय बे लानानै थांग्रा बेफारिफ्रा बिसोरो जुदि बेयावहाय फैसा होनाङोब्ला अब्ला बर' रायजो राजाफोरनि औवाखौहाय बिसोरो दाम होनाय नङा बिसोरो खम समनि बायनानै लांगोन आरो बिसोरो बैसोरनोहाय रयेल्टी हैगोन अब्ला बे औवा आबाद बानायनाय आरो बायदिसिना मैगं थाइगं आबाद बानायनानैहाय साप्लाय खालामनाय नै बिसोर बायदिया मानो खहा जागोन बिसोरो लस जागोन रायजोफोर बेनिखायनो जों बर' रायजो राजाफ्रा साननो रोंनांगोन आरो जोंनि बर'नि लिडारफ्राबो साननाया मोजां बेबायदि खालामाब्ला मोजां होननानै आङो साननो रायजोफोर दा जोंनि जायगायावहाय माब्रै दामफ्रा बारायदों मैगं थाइगं ना बेदरफोरनि दामा मानो बारायदों बेबायदि सिन्डिकेट मावनायनि थाखायनो बारायदों बिसोरो होजोंहाय बर्डारावहाय फैसा खांनानै लानोसै ओमफ्राय बै फैसाखौहाय बोखांफिननो थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय बिसोरो दाम बारायनानै होफैनोसै
दा बेबायदियावसो ना बेबायदि सिन्डिकेट खालामनायनि थाखायसो ना मैगं थाइगं ना बेदरनि दामा बारायदों दा रायजोफोर ना आं बुंनाया नंखाय नामा रायजोफोर आंनि साननाय मथेब्ला बेबायदि खालामनो नाङा रायजोफोर दानिया फैदो नैथियावहाय बिपिएफनि सिएमखौ आं एसे नायनानैहाय आसरित मोनदों साधारन बाथ्राखौनो बिथाङा बुजिस्लाबाखिसै रियेलावनो बुजिस्लाबाखैसै ना ओरैनो बुजिफ्लायाखिसैथाय आं मोनथिला रायजोफोर बेयावहाय इएम फानिराम ब्रह्म आरो हाग्रा बिफाननि सासे मन्त्रि हाग्रा बिफाननि मन्त्रि माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि मामोन बियो डिएफअ ना मा बिथाङा बेयाव दङ बिसोरसो फोरमायनानै होज्लायनाय जोङो नुनो मोनो खोनासंदे एसे পূৰ্বৰ ইউপিপিএল চৰকাৰে নীতিবহিতভাৱে কাষৰীয়া অঞ্চলসমূহত লাইচেঞ্চ দিছে কাঠৰ মেল কিন্তু যিটো চৰকাৰী ৰুল তাতকৈ ডাঙৰ মিচিং বহাই তেওঁলোকে অবাধে যি বন ধ্বংসৰ কাৰ্য চলাই আছে অতি গোপনে ছাৰ এই ক্ষেত্ৰত কি ব্যৱস্থা ল'ব মিল কাঠৰ মিল এইবিলাক বুজি পোৱা নাই না মই এইটো এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্ট লগত আলোচনা কৰিলেই গম পাব মই মুঠতে আমি 8 মাহ হৈছে প্ৰায় বিৰাট সুন্দৰকৈ আমি কাম কৰিম কোনো নাৰ্ভাছ হ'ব নালাগে যিসকল লিগেল এইটো পাবই থিয়েটাৰ হওক যিকোনো ফৰেষ্ট আৰু আমাৰ বিচিডিচি ছেক্ৰেটাৰী সেইবিলাকক আমি ভেৰিফাই কৰি আছে জেনুইন 100% ইলিগেল নাই बाथ्राखौ खोनाबाय दा रायजोफोर दंफां दाननो मोनला बन्द जासिगोन दंफां मेसिनफोरखौ गासैखौबो बन्द खालामजोबना होनाय जासिगोन आरो बेजों लोगोसेनो बे भिडिअआवनो बुंबावदों दे बिपिएफनि सिएमआ जायफ्रा 5 बोसोरावहाय साख्रि मोनबाय बैसोर साख्रि मोनग्राफ्रा इलिगेल जुदि मोनदोंब्ला बिसोरखौ एरख'नाय जागोन आरो जुदि साख्रि मोनग्राफ्रा लिगेलैनो साख्रि मोनदोंब्ला बिसोरखौहाय एरख'नाय जानाय नङा बे बाथ्राखौहाय बुंदों बे बाथ्राया बिपिएफ सरकार दानायनि सिगांनिफ्रायनो नायबिजिरनायनि खोथा दङ रायजोफोर दासिमबो बिसोरो बे बाथ्राखौनो बुंगासिनो दङ नाथाय बिथांमोना हयथ' मोनाखै खोमाबो जानो हागौ आरो नङाब्ला बिथांमोना नायबिजिराखै जानो हागौ एनालाइसिस खालामाखै जानो हागौ रायजोफोर बिथांमोना बेनिखायनो बिथांमोना मात्र बुंदोंल' खुगाजों दा बेयावनो जोङो आन्दाज मोनगोन जे थांनाय 5 बोसोरनि इउपिपिएल सरकारा साबेसे सुबुंनो इलिगेलि सरकार माने साख्रि थिसननानै गालांदों बेयावनो जोङो आन्दाज मोनगोन रायजोफोर मिथिबाय दा दानिया जोबनायाव रायजोफोर नैबे सुबुङा नोंथांमोना भिडिअखौबो नाय बे सुबुङा मा फोरमायदों रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आरो सोरजों मा खालामजादों बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै ला दिनै बिटिसिआ गोजोननि मा होनना बुङो रायजो नाथाय बिटिआरआ गोजोननि रायजोनि जायगायावहाय माब्रै अस्त्रनि बाथ्रा ओंखारखो दिनैनि समावहाय गावनि हारिखौनो माब्रै माने खुगायावहाय सिलाय थुसनलायनो नागिरनाय जाखो माब्रै सिलायजों गावनो नागिरलायनाय जाखो नैबेखौसो आसरित मोनदों बेखौ नोंथांमोना खोनासंदो दाना माने जोङो थांगासिनो आरो माने कारिगाव थांनो होननानै थांगासिनो दंमोन जों थांनाय समावनो बेयाव जोङो एनआरएल पेट्रल पाम्पआव जों स्पिड नंखाया 40-60 स्पिड आरो गारिया 50-60 स्पिड आरो ओमफ्राय बेयावनो जोंखौ दाना बै बिसिनिफ्राय लामा क्रसिं खालामनो होननानै बिराद स्पिडआव फैदों बिसोर बाइकआ ओमफ्राय जोङो ब्रेक गाननानै दोनथादों आरो नङाबा जों दाननांगौ बिसोर उरायजोबखायो आरो जों माने लामा गेजेराव गावसोर कन्ट्रल हाबायाखै गारिया बाइकआ बेयावनो ओमफ्राय जोङो आं थांनो थिनबाय थाङाखै मानसिया ओमफ्य आं आफा दिफार होबाय होमबाबो थाङाखै मानसिया फैनानैसो आंखौ मा दादागिरि माबादों होनना बुंना आंबो बिदि दादागिरि आंबो ओंखारनानै गारिनिफ्राय मा दादागिरि होनना आंबो एसे नाख्लायनाय जादों आरो बे जादों ओमफ्राय दाना बेयावनो बिसोर आंखौ र' मानसि लेंहरनां मानां होननानै लेंहरला जोब्बाय आरो लेंहरनानै फैबाय गन्दगल जाबाय दसेनो ओमफ्राय गावसिनि मानसिफ्रानो जोंखौ थांनो थिनबाय आरो थांनो थिननानैबो थांबाय गारि सालायफिनबाय आं गाखोनानै लोगोफोरखौ गाखोनानै दाना आंबो बेयो माने बिसोरो आंखौ अन्थाइ खुबैबाय आरो गारियाव अन्थाइ खुबैनानै दाना ग्लासाथ' बायबाय आंना लाखियासै आं दे जेबो नंला होननानै आं थांबाय आरो दा बेयाव थाबाय दा गन्दगल जागोन सान साइड जानोसै होननानै जाबाय आरो दा ओरै ग्रिन फिल्डआव नायबाय आं ग्रिन फिल्डआव थांनानै गारिखौ मा जादों नायबा आरो स्करपिअ मोनसे होसोबावबाय आरो ओमफ्राय दाना आं गिनानै खारबावबाय गिनानै खारनानै दाना ओरै थांनानै आं न'आव फैनानै न'निफ्राय डाइरेक्ट साननाबारि फार्म हाउस थांबाय आं फार्म हाउस थांनानै ओमफ्राय दाना गारिखौ ओरै दोनहैनानै फैफिननानै बेयाव आंखौ लांफैबाय आरो फार्म हाउसनिफ्राय मानसिफ्रा थिखोनानै बेयाव बेंनानै आंखौ
बायहेरायाव लानानै थांनानै गारि सिङाव बलेर सिङाव सोनानै अबेसिम आं पात्ता गैया आरो बिराद गारि सिङाव दोखो दोखो मारै मारै सिलाय देखायदों आंखौ सिलाय देखांनानै पिस्तल नङा सिलाया खिन्थु गोलाव मा सिलाय आं मिथिया आरो जायगा सिलाय बेनो अरिजिनेल सिलाय फुरा गावथारनो मानाय बिदिमोन आरो दा बेनो मोनसे खोथाया माने आजिखालि अस्त्रनि बन्दुकनि जुगखौनो दोनथ'खानाय जाबाय जोंनाथ' गासिबो नङा होमबा एक्सट्रिमिस्ट खालामबा बिराद सान्थियाव थानांगौमोन दा सान्थि गैया आरो जोंनियाव बेनो मोनसेमोन खिन्थु जोंनो सान्थि नांगौ नेनांगौ जाय मानसिया आंखौ जायखिजाया नैबे गियान बसुमतारीखौ हमनानै बिनि माबाखौनो टिमखौनो जेलाव सोजोबनांगौ बेल' आरो सोर सोर बेजों दंफायो आं सासेल' सिनायो खिन्थु बेजों टिम दं बिसोर मानसि दं 10-12 जन बे गियान बसुमतारी बे मानसिया राजनितिक सोमोन्दोआ आं खोनानायाव मिथिनायाव प्रकाश सारजों थायो होनना बुंदों EM सार BTC नि EM दानि प्रकाश सार दतमा समस्तिनि आरो बेजों थायो होनो आरो गारि नाम्बारखौथ' आं गोसोआव गैया बिसोरनिखौ आंथ' थालां गैया गारि सिङावसो लानानै सोनाय नालाय मानसिखौ आं थालां गैया गारि सिङाव लामाखौनो देखायाखै मोखां खादों आंखौ सिलाय देखायना औ आरो बायहेरायाव फैनानै थिगसे लाबोफिननानै बायहेरायाव बुफिननानै आंखौ बेयाव आंनि दरखं मोखां बे फार्म हाउसनि हाबग्रा लामायावनो आंखौ गारनानै थांबाय आरो बेयाव बुनानै गारनानै थांबाय गावसोर थिग 2टानिफ्राय 4टासिम बुदों आंखौ 2 घन्टा फुरा लावथिजों बुलाय आखाइजों बुलाय नों रायज्लायनोसै माबा मोनसे सोंबानो माबा बुंबानो बुबाय बेल' आरो हरावसो हरनि 2टा घटनाया जादों 11:30 जानानै आंखौ हंगारबोबाय जाखानानै थांदो दे होननानै ओमफ्राय आं उनावहाय आंखौ मानि थाखाय बिदि गाज्रि मोननानै 2टायाव थिखांलायफिननायखौ मानसिखौ हंगार हरखानाय मानसिखौ सानावथ' माबा मोनसे जायोमोन अखानायै माबा मोनसे आंनि भुल जादोंबा नोंसिनि भुलजों सुद्रायफिनजायो नङा होमबा माबा जायोमोन समाधान खालामजागौमोन आं बेखौ लुबैदोंमोन आरो दा नोंथाङा एफआइआर होबाय आं एफआइआर होबाय दा आंनो न्याय नांगौ आंनो माने बेखौनो माने बे मानसिखौ आंखौ एथ' अयथासार खालामनायाबो मोजां मोनाखै आंनि न'खरनिया फेमिलियाव मोजां मोनाखै मानि थाखाय बिदि बुंनांगौ दाया जानो हागौ दे दाया भुल मावनो हागौ खिन्थु बिदि जानो नाङाना फिसा फिसौ दायाव बिदि एथ' गिदिर एक्सन लानो नाङाना नङा होमबा रायलायनांगौ रायलायनानैसो समाधान जायो मोनसे सानाव रायलायबानो जायो मोनामानो बिदि माबानांगौ मानसिखौ आंखौथ' फुरा मार्डार खालामनांदोंमोन बिसोर औ फुरा गावथारनायनि मार्डार खालामगासिनो बुथारखानोसै नामा बिदियामोन आरो बुंनाया नोंथांनि लोगोफोरबो दङ आं साब्रै आंजों साबा जायो साब्रै लोगो गासिखौबो बुजोबदों खोनानानै आसरित मोनदों आं रायजोफोर दा बेफोर बाथ्राखौ माखासे बाथ्राफोरखौहाय लाबोयोब्लाबो BPF नि माखासे गेदेर गेदेर नेताफ्रानो खर' सागोन आरो बिथांमोना आंखौहाय धुमखिबो होनो हागौ बै समनि बायदि मिथिबाय दा नाथाय जाय भिडिअखौ आङो ससियेल मिडियायाव नुयो बे भिडिअखौसो लानानै आङो मानो आंनि गोसोनि साननायखौ फोरमायनो थाखाय आङो भिडिअ बानायो नाथाय बैसोरो मा आंखौ सिगियो आरो आंखौहाय मानो हमनानै लांफैनो नागिरलायनाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय आङो नुनो मोनो रायजोफोर नाथाय नोंथांमोना बे समाव बुंदो गोजोननि नोगोर बिटिआरआवहाय मानो सिल्लाय दिन्थिलायनाय जाबावखो गावजों गाव रायजो राजा नोंथांमोन दा बेथ' आं बानायनाय बाथ्रा नङाना बेखौथ' नोंथांमोना सावगारियावनो नुदों आरो बाथ्राखौबो खोनाखाबाय अब्ला बे समावहाय जोंनि 3-4सो इउटुबार्सफ्रा बर' BPF पार्टी सापर्टार्स इउटुबार्सफ्रा नोंथांमोना मा फिननाय होनो सानो रायजोफोर गसाइगाव सिन्डिकेटनि सायावहाय मा बुंनो सानो आरो बे सिल्लाय थुथाबनायनि सायावहाय मा बुंनो सानो आरो बे साख्रि बाख्रिनि बेलायावहाय मा बुंनो सानो बेनि फिननायखौ नोंथांमोननिफ्राय आं नेनानै थानाय जाबाय आरो रायजो राजाफ्रा मा कमेन्ट होनो सानो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय जाहाथे आंबो बोलो मोननाय बायदि गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि